खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। पृथ्वीराज नारायण देबमेशआ थारैनो लकसभा बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंमारोब्ला थारैनो बियो जोबोद गिदिर जेंना जागोन एबा समस्याजों भुगिनांगोन, जायखौ लानानै दायो ट्राइबेल संघ बिथांमोनहाबो गोबांथार भुल मावगासिनो दङ, जायनि जाहोनाव जानला मोनला जायनो मोनो बेनोनो एसटि सार्टिफिकेटफोरखौ होगासिनो दङ। लोगोसे पृथ्वीराज नारायण देबमेशआ क'क्राझाराव थारैनो बिसायख'थि गेलेमारोब्ला बिथांनि सार्टिफिकेटखौ नायफामनाय जागोन एबा बेबायदि खालाममारोब्ला जोबोद गेदेरथार जेंनाया जोंनि गेजेराव नुजाथिगोन। नंगौ, बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो बेबायदिनो ट्राइबेल सार्टिफिकेटखौ लानानै गोबां समाव गुबुन गुबुन हारि माहारिफोराबो दायो ट्राइबेलनि खथाफोराव साखरि मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि गेजेरजों बेबायदिनो गोख्रों बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव नब'सरनिया बिथाङाबो थांनाय 10 बोसोरनि सिगांनिफ्रायनो क'क्राझार लकसभा बियाबाव एसटि नङागारानो एसटि सार्टिफिकेट लानानै एमपि जानानै थाबाय। दायो बिथांखौ एसटि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो हाबाय एबा बिथाङा फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबाव गेलेनो मोननाय नंला। गुबुन फारसेथिं पृथ्वीराज नारायण देबमेशखौबो दायो बिपिएफ राजखान्थि दोलोआ बिजाथि महरै जानो हाथाव फारिलाइयाव थिसननायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो बिथाङा मैया बुंथिनानै होनाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव क'क्राझार बियाबाव थारैनो पृथ्वीराज नारायण देबमेशआ एसटि सार्टिफिकेट लानानै गेलेमारोब्ला जोबोद समस्या एबा जेंनाफोरा जागोन। गुबुन फारसेथिं बिथांनि सार्टिफिकेटआ माब्रै एसटि जानो हागौ बेखौ फैबाय थानाय समाव नायबिजिरनाय जागोन होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होबावो। बेनि अनगायैबो दायो गुबुन गुबुन समाव एसटि सार्टिफिकेट लानानै गुबुन गुबुन हारि माहारिफोरा साख्रि मावनानै दङब्लाबो बिथांमोनखौ होबथानोसो नाजागासिनो दं जोङो होननानैबो बुंथिदों। थारैनो आसाम ट्राइबेल संघफोरखौ बिथाङा गोख्रों अजद होनानै बुंथिदों दि दायो ट्राइबेल संघ बिथांमोनहा जानला मोनला मानसिफोरनोनो ट्राइबेल सार्टिफिकेट होगासिनो दङ होननानैबो गोख्रों रावजों बुंथिनानै होबावनायखौबो नुनो मोनबावनाय जादों। बर' माहारियारि फरायसा आफाद एबा BoNSUनआ क'क्राझार जिल्ला BoNSUननि नैथि गायसनथाइ सानखौ मैया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गसाइगाव महकुमानि सिङावनो थानाय रायमना फ्रेन्डस क्लाबआव गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि BoNSUनआ थांनाय बोसोरब्रैसोनि सिगां जोनोम जाखांनायनि उननिफ्रायनो बिथांमोनहा बर' माहारियाव आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनांगौखौ नोजोर बोनानै बे आफादखौ दानाय जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बड'लेण्ड सोमावसारनायनि हाबाफारिफोरखौबो सम सम जागायबोबाय थादों। नंगौ, बेबायदिनो बिथांमोनहा मैया क'क्राझार जिल्ला BoNSUननि नैथि गायसनथाइ सानखौ बेबायदिनो गाजा गोमजायै फालिनायखौबो नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा मैयानि सानसेनि हाबाफारिखौ गुबैयै फुंनि समाव आफादारि फिरफिलाखौ उरायहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदों BoNSUननि क'क्राझार जिल्ला BoNSUननि गाहाय नेहाथारि जोंदाव बसुमतारी। बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ बुंथिनानै होनाय जादों दि थारैनो BoNSUनआ बर' माहारिनि जेंना एबा आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखायसो जोनोम जादों। BoNSUननि डायरियाव माब्लाबाबो जेननाय एबा बानाय सोदोबा फैया होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै गेवलां मेल लानाय जादों, जाय गेवलां मेलाव आथिखाल दावराव देख्रेब नार्जारि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनखौबो हाबाफारियाव बाहागो लाफानायखौबो नुनो मोनबावनाय जादों। राजखान्थि आरो राजखान्थि बिटिआर ओनसोलाव जेरावबो जेरैबो आथिखालाव राजखान्थिनि बारहावाया दुंहाव थासारि सोमजिगासिनो दङ। नंगौ, राजखान्थिनि बारा दायो बिटिआर ओनसोलाव बयनिबो देहा सोलेराव नांबाय होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। नंगौ,
बेबायदिनो जायखौ नोजोर बोनानै राजखान्थि दोलो आफादफोराबो गावबा गावनि राजखान्थि दोलोखौ गोहो दिन्थिनाय एबा गोहो राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव जयनिं हाबाफारिफोरखौबो लाबोबाय थादों। जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरि सोद्रोमा आरो रायजो राजा बिथांमोनहाबो दायो गावबा गाव राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै लानायाव होंगो दोंगो एबा मुखुब जालायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो गुबुन मोनसे राजखान्थि दोलो आफादनिया गुबुन मोनसे राजखान्थि दोलो आफादाव गावनि राजखान्थि दोलो आफादफोरखौ नागारनानै जयनिं जाहैबाय थानायखौबो मिथिनो मोन्दों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव माखासे मानि मुस्लिम लाइमोनफोरा UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होननानै मिथिनो मोन्दों। जेराव बावखुंग्रि ब्लक कमिटि UPPLनि सिङाव थानाय बावखुंग्रि कनस्टिटिउन्सि बियाबनि सिङावनो थानाय गासै बाथिपारा जयपुर ओनसोलनि गोबांथार 50निबो बांसिन मुस्लिम लाइमोनफोरा UPPL राजखान्थि दोलोआव खेबसेनो आखाइ हमफैयो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जायनि गेजेरजों बिथांमोनहा मुस्लिम सुबुंफोरखौ UPPL राजखान्थि दोलोआव दुंब्रुदै बरायनानै लायो होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फोरमायथिनानै होनायखौ नुनो मोनबावनाय जादों। गोबांथार अंगनबादि हेल्पार आरो वार्कार बिथांमोनहा मैया बर' बाजार प्रजेक्ट अंगनबादि वार्कारनि बानजायनायाव मोनसे गेदेरथार धर्ना हाबाफारि लानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अंगनबादि कर्मीफोरा थांनाय गोबाव समनिफ्रायनो गावसोरनि दानारि बान्थाफोरखौ बारायहोनांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन बेबायदिनो गोबांथार होख्रावबोनाय एबा धर्ना हाबाफारि लानायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। बेबायदिनो मैयाबो आरोबाव फिन बर' बाजार प्राइभेट अंगनबादिनि बानजायनायाव माखासे मानि गोबांथार अंगनबादि वार्कार आरो हेल्पार बिथांमोनहा गावसोरनि गोबांथार बायदिसिना दाबिफोरखौ लानानै होसिख्रावबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोनहा थारैनो बुंथिनानै होनाय बायदिब्ला अंगनबादि कर्मीफोरा थारैनो गोबाव समनिफ्रायनो थोजासे नङै रां दानबान्थायारि हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरखौ गोबांथार बिहोमा होबोदों। नाथाय दायो सरकारा गोबांथार नाजासेयावबो एबा धर्ना खालामसेयावबो बिथांमोनहा दासिमबो जोंनि दानारि बान्थाफोर एबा मोननांगौ मोन्थायफोरखौ मावफुंनानै होआखै। बेनिखायनो फैबाय थानाय समाव सरकारा थारैनो जोंनि सायाव एबा जोंनि दानारि बान्थाफोरखौ मावफुंनानै होआब्ला थारैनो फैबाय थानाय समाव जोङो राजखान्थियारि गोबांथार खहा खालामगोन होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोबां बेबायदि होख्रावनानै होनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नाथाय उननि समाव माबायदि हाबाफारि लायो बिथांमोनहा बे बाथ्राफोरखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजोंबो रोखायै बुंथिनानै होबोखानायखौ नुनो मोननाय जादों। जायनि गेजेरजोंनो बिथांमोना दायो BTR सरकार आरो आसाम सरकारखौ हुमखि होनायखौबो नुनो मोनदों। BTCआव थानाय लाइमोनफोरनि मोजांथारै जौगाखांनायखौ नोजोर बोनानैनो दायो आथिखालाव BTR ओनसोलाव UPPL सरकार दङब्लाबो नाथाय UPPLआव हाबालासेनो BPF राजखान्थि दोलोआव हाबनो गोनां जादों। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आसाम रायजोआरि आफनि सासे बुंथिगिरि सन्जिब गयारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो राजखान्थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफादफोरा गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायनि थाखाय बिथांमोनहा गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि मेल मिटिं लानायजों लोगोसेबो आरोबाव जयनिं हाबाफारिफोरखौबो बेबायदिनो सम सम लाबोबाय थादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफादफोरनि सोद्रोमा दैदेनगिरि बिथांमोनहाबो दायो गावबा गाव राजखान्थि दोलोफोरखौ थि खालामनाय एबा सायख'नायाव नोजोर बोदों। जायनि जाहोनाव गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआव गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआव थांलाय फैलायफोरा जाबाय थानायखौबो मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव सासे आफनि दैदेनगिरि अदेबानि आसाम रायजोनि सासे बुंथिगिरि सन्जिब गयारी बिथाङा BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जाहैदों। जेराव जयनिं जाहैनायाव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो दायो BTRआव UPPL राजखान्थि दोलोआ सरकार सालायदोंब्लाबो नाथाय UPPL राजखान्थि दोलोआव आङो हाबनाय जायाखै। मानोना हाग्रामा महिलारि बिथांखौ जोंनो नांगौ। जायनि गेजेरजों BTR ओनसोलाव थानाय लाइमोनफोरखौ मोजां मोनसे सोलोंथाइ आरो मोजां मोनसे राहा खालामनानै होनांगौनि थाखायनो BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जानायखौ बिथाङा बुंथिनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बिथाङा आरोबाव बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो प्रमद बर'आ दिनै राजखान्थियाव फैदोंमोन हाग्रामा महिलारिनि थांनाय गोलाव समाव रां जाख्ल'नाय माबा माबि बाथ्राफोरखौ लानानै। नाथाय प्रमद बर'आबो दायो बे
हाग्रामा महिलारि बायदिनो एखे रां जाख्ल'नाय हाबाफारियावनो गोदोसोनानै दं होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों।